Dang. सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव नै जोंनि गामि बालिसिता श्रीमन्त शंकरदेव सत्रनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव दिनैनि हाबाफारियाव हानजा सुरनाय हाबाफारियावहाय बे मैदेरखौहाय लानानै फैदों। दायो बे समावहाय जोंहानि न' सेरावनो मैदेरखौ थुखैनो नागिरदों नै रानाय नै दायो मैदेरखौ थुखैनो नागिरदों हाथिमावो दा दायो थुखैखांनायनि उनाव दायो आङो न'आव माइरं जाहोगोन ओमफ्राय हाथिमावखौ एसे बरायगोन नै नायफैदों मानसिफ्रा हाथिमाव दा बुंदों जेबो गिनांगौ गैया होननानै बुंदों। मैया फुंबिलि 6 रिंगानिफ्राय मंगलदैनिफ्राय जों गामिसिम लानानै फैदों। हानजा सुरनाय हाबाफारियावहाय बेखौ बाहागो लाहोगोन बे हाथिखौहाय। माइ होनो होथ'वाखै माइरं बाहोगोन। औ नै हाथिया नै ओरैया जबाय ओरैया जबाय नै हाथि महरनि ओरैया Bedo. Tukino nagirdों tukino नै এনে দাদা কি নাম হাতির তো বকাহি কৃষ্ণ বকাহি দাই নুয়াদो दायो निखौ थुखैगोन ना नङाबा जाथ'आखै नङाबा दा दांनाराने Tam sound ini. Mai. Skarbai. Tuh. Chalo. Ro. Jangan dikurangkan mana malah. Ro. Hit কিছু ভিন আরে ভিন এই जोंहानाव लाना फैबाय आथिखौ जोंहानाव दिरिनो हबो र दादा र 1 मिनिट जोंहानाव लाना फैबाय आथिखौ कृष्ण ना भिडिअ खालामनो लाय र बरेन र आरो लोक कमाइ दिउ साउन्ड एलो आधा दियक आधा रुसबाय ओइ
Đang đi thằng. Chúng tôi rất là phải làm cái này khả năng ăn hay. Hả? Rồi thằng nó đâu? Nó sợ. Ai kêu rồi đâu? Ra về đây. Mà nung khai. Đang có mình lẽ đang. Đang Đang đi thằng. Em không xin cái gì. Ừ, ăn hay बिल्कुल. Hai ba ngày đây đây Bidur. Karena Home. Ini kalang hayo dun dai malah mama dan hayo dun deh. Kalang malah hayo. Pesa tetan, cara. Hele. Rồi, dạ cái luôn nè. Đâu đi mấy. Pisa cái đây. Pisa.